रायजोफोर जोङो सालायै दतमासिम मोनफैबाय। जों दा थुलुंगाफुरियाव दङ। बड'फानि मांखरसालियाव बड'फाखौ मान बावफैदों। खारन बिथांनि थाखायनो बड'लेण्ड सोमावसारनाया जादोंमोन। जोङो 1993 आव BSc मोनदों, 2003 आवहाय BTC मोनदों आरो 2020 आव जोङो BTR मोनदों आरो। दा बड'लेण्ड सोमावसारनायाव गासै बर'फ्रानो बाहागो लादोंमोन। किन्तु दुखुनांथाव बाथ्रा जे BSc आवथ' खुनु एरियानो थिग गैयामोन। BTC आव जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोनबाय। माने मा होनो बेखौ जमदुवारनिफ्राय माजबातसिम। नाथाय जेब्ला BTR रेकर्ड जायो अब्ला गासै आसामनि बर'फ्रा माने माबा मोनसे मोनदों आरो। माने BTR नि बायजोआवबो बर'फोरनि थाखाय BKWS जाबाय, माने आलादा अट'नमास काउन्सिल होनाय जाहैबाय। आरो BTR नि सिङावबो गासै 86टा बर' गामिफ्रा सोदेरजाबावबाय आरो। रायजो राजा नोंथांमोन, थांनाय सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा बड'फाखौ मान बावनो थाखाय बड'फानि जोनोम सान 31 मार्च माने 31 मार्चखौहाय जिहेतु बर'फ्रा फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थाखायोमोन। दा बेखौहाय आसाम सरकारखौ प्रेसार होयै 31 मार्चखौहाय सारा आसामावनो स्टुडेन्टस डे बा फरायसा सान हिसाबै जोङो मोननो हादों आरो। आसाम सरकाराबो बेखौहाय गनायबाय आरो फोसावबाय सारा आसामावनो जे 31 मार्चआ फरायसा सान हिसाबै। बिथांखौ आरो मान बावनो थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननायाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो दिल्ली गभर्नमेन्टखौबो प्रेसार होयैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे बिराद गिदिर मुसुखा जोङो दिल्लीयाव बानायनायखौ नुनो मोनदों। आरो बेनि अनगायैबो जोङो दोंसे लामाखौहाय दिल्ली माने भारतनि राजथावनि दिल्ली, बे दिल्लीयाव थानाय दोंसे लामाखौहाय जोङो बड'फानि नामाव मोननो हादों। रायजो राजा नोंथांमोन, बिनि थाखाय आङो BTR नि सासे लाइमोन जानानै प्रमद बर' सार आरो आगोलनि BTR सरकारखौ गोजोननाय बावो। बेखिनिखौ बुंनानै आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।